मोनसे जर'खा खौरां बाक्सानि फाखामारायाव लाथा मावजि मोसानि गोथै देहा बोखांदों। फुंनि समाव बरमा निखासि राजालामानि गेजेराव लाथा मावजि मोसानि गोथै देहाखौ बोखांनो मोनो। सिनाय मोनै गारिनि सौग्रावनायाव लाथा मावजि मोसानि थैनायखौ सन्देह खालामदों। जाथायसालियाव हाग्रा बिफाना थांनानै लाथा मावजि मोसानि गोथै देहाखौ बोखांनानै बाथाबारि हाग्रा मावख'सिम लानानै थाङो। এতিয়া চাওক আমি ৰাতিপুৱা প্ৰায় 5:30মান বজাতে আমাৰ ষ্টাফক ইনফৰ্ম কৰে যে পাখামাৰাত এনেকুৱা এটা ৰাস্তাত এটা সৰু বাঘৰ পোৱালিৰ নিচিনা পৰি আছে। তো আমি আহিলোঁ, জাষ্ট আহি পেলাই চাই পেলাই হয় এজন মানে পাখামাৰাতে এজনৰ ঘৰতে ৰাখি থৈছোঁ বস্তুটো ভালদৰে লৈ পেলাই ৰাস্তাৰ পৰা। আৰু এইটো আমি এতিয়া অফিচলৈ লৈ গৈ আছোঁ, তাতে পষ্টমৰ্টম কৰা হ'ব। কি প্ৰজাতিৰ হয় নহয় এইটো ডিটেইলছটো আমি অফিচত লৈ পেলাই ইনভেষ্টিগেশ্যন কৰাৰ পিছতে আমি ক'ব পাৰিম বস্তুটো। সঁচাকৈ এইটো বাঘৰ পোৱালি হয় নেকি? বাঘৰ শ্ৰেণীতে পৰে বস্তুটো। এতিয়া বাঘৰ বহুত শ্ৰেণী আছে। মোটামুটি কিমানমান সময়ত হৈছিলে এই ঘটনাটো? মৃত্যু 5:30মান বজাতে আমাক ইনফৰ্মেশ্যন 6:16 আমাক ইনফৰ্মেশ্যন 6:16। এতিয়া এইটো কি কৰিব আপোনালোকে? আমি পষ্টমৰ্টম কৰিম, আমি অথৰিটিক জনাম। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा सिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।